हेलौ लोगोफोर, जों दायो टाउनफ्राव थांनो नागिरदों। माने टाउनफोरनि कुसुबारियाव गोजान फोथाराव मिटिं दङ, बेयावनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। नायलांबाय था। नै जों दा बाइकखौ दोनबाय, जों दा थांनोसै मिटिङाव थांगोन आरोना। गोबां नै बाइक दंसोयो, स्कुटि दङ, कार दङ। जों दा थांसै आरोना। नै बिथाङा फैफादो। नै गोबां मानसि दंथार माथो, गोबां मानसि फैदों। एक्सुवेलि आं दायो मिटिङाव मोनफैबाय। तामुलपुर कुसुबारिनि बर' साहित्य सभानि 67थि एनुवेल कनफारेन्स मिटिङाव रामनाथ कबिन बिथाङा फंनैसो खोथा बुंदों। नोंथांमोना खोनासंलांदो बिदिब्ला। बोडो साहित्य सभा के 61वें वार्षिक सम्मेलन में प्रमुख रूप से उपस्थित असम के राज्यपाल प्रोफेसर जगदीश मुखी जी, असम के मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा जी, सिक्किम के मुख्यमंत्री श्री प्रेम सिंह तमंग जी, मेघालय के मुख्यमंत्री श्री कॉनराड संगमा जी, विधानसभा के अध्यक्ष श्री विश्वजीत दैमारी जी, असम के कैबिनेट मिनिस्टर श्री यूजी ब्रह्मा जी, राज्यसभा सांसद श्री रवंगवरा नारजारी जी, बोडोलैंड टेरिटोरियल काउंसिल के चीफ एग्जीक्यूटिव मेंबर श्री प्रमोद बोरो जी, साहित्य सभा के सम्मेलन के अध्यक्ष श्री तोरेन बोरो जी, बोडो साहित्य सभा के महासचिव श्री प्रशांत बोरो जी, ऑल बोडो स्टूडेंट्स यूनियन के अध्यक्ष श्री दीपेन बोरो जी, अन्य विशिष्ट अतिथिगण, इस पंडाल में उपस्थित सभी देवियों, सज्जनों और नौजवान साथियों, खुलुमबाय। बेनो आरोना लोगोफोर, बड' साहित्य सभानि हाबलांनाय गेटआ। नै सोरबा सोरबा माथो खुलुमबाय दङ बाथौ मन्दिराव।
তাৰ মহত্ব সেইটো আমি স্থায়ী কৰি দিব লাগে বা ৰাখিব লাগে गोजोन्थों रायजोफोर बर' राव गेवलांथों बर' रावखौ आं मोजां मोनो होननानैनो आं बर' मिडियामाव फरायबोनाय सासे फरायसा हिसाबै बर' मिडियामाव बयबो आसाम गभर्नमेन्टनि सिङाव जेसेबां हायो जोंनि लेंगुवेज जोंनि मिडियामनि मददआव लाखिनो थाखाय जेब्ला जों साहा लोंनायाव लोगो मोनदों मिथिङाव लोगो मोनदों बाथ्राफोरखौ बुंदों चिफ मिनिस्टारनि सिगाङाव